गासै जोंनि बे अन्थाइबिल VCDCनि सिङाव थानाय 19टा गामिनि भितराव गासै दङ सा 105 आरो बिसिनि गेजेराव दङ UPPL माखासे BJP निबो दङ जाहैबाय आरोबाव फैबावनो नागिरगासिनो दङ लासैनो फैगोन बिसोरबो दा हयथ' जोंनि बे BPF दोलोनि माने बिसोर माने BPF दोलोनि माखासे माबाफोरखौ हयथ' बिसोर मोजां मोननानै फैनो नाजादों बा फैदों बेनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों वेलकाम खालामदों जाहाथे बयबो बेबायदिनो ज' फैनानै जोंनि BPF दोलोखौ हेफाजाब होफैयो आरो जोंनि BPF दोलोखौ गोख्रों खालामसिनो बेनि थाखाय जोङो गुरै खावलायबाय बयनिसिमबो आरो जोङो बयखौबो वेलकाम खालामबाय आंथ' बेखौनो होनगोन जे जोंनिनो जि केन्डिडेट रबिराम सार बिथांखौनो जोङो बयबो सापर्ट खालामनांगौ बिथांखौनो जोङो लकेलनि हिसाबै जे देरहा होनानै जोंनि गांनाय उखैनाय जाहाथे जोंनि समाज गामियारि बा जोंनि नांगौ जानाय मोनफ्रोमबो बिथिङाव बिथाङा जोंनि साननायफोरखौ बा लुगैनायफोरखौ जाफुंहोगोन बेखौ आङो नुहुरो बेनि थाखायनो जोङो बयनिसिमबो रायजो राजानिसिम गुरै आरज माने खावलायनाय थाबाय जाहाथे बयबो ज' जानानै खौसेयै जाहाथे जोङो बिथांखौ देरहा होनानै जोंनि जेनेबा नांगौखिनिखौ जोंनि साननायफोरखौ जोङो जाफुंहोनो हायो बेनि थाखाय जोङो आङो माने रायजो राजाखौ गुरैयै खावलायनाय जाबाय दाथ' बेखौ जोङो मा बुंनो दा हिमन्त साराथ' बुंदों दे मा 304 माने 3.0आथ' माखासे थालांनाय जाबाय दा बे आद्रा थालांनायफोरखौ बिथाङा माने जाफुंहोगोन बा होजोबगोन होननानै बुंदों जेनेबा 4.0 बेखौ माने होबावगोन होजोबगोन होननानै बुंदों दा बेनि थाखायनो आङो बयनिसिमबो जेनेबा गुरैयै खावलायनाय थाबाय जाहाथे रावबो एसेबां माने अधैर्य जायालासिनो धैर्ययै जाहाथे बेखिनि समखौ नेनानै जाहाथे गाव गावनि मोननांगौखौ जेनेबा मोनगोन बेखिनिखौ आं आसा थिनाय थाबाय।